बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ बिटिआरआव इनकाउन्टार खालामनाय जाथाय। क'क्राझाराव सासे गान्जा फालांगियारिखौ पुलिसआ इनकाउन्टार खालामदों। BR11B 7551 नंनि स्कर्पिय' गारिजों गान्जा पेकेट लांखोमादोंमोन गान्जा फालांगियारिफोरा। बेबादि समावनो पुलिसआ मोनसे स्रोद सोलोंनि बिथाजों संदाननानै क'क्राझार जिल्ला कारिगावनि 31 नं राजा लामायाव स्कर्पिय' गारिजों लोगोसे 91 केजि जानाय मोन 40 गान्जा पेकेट हमनो हायो आरो बिहारनि मुकेश कुमार मुंनि गान्जा फालांगियारिखौ पुलिसआ एनकाउन्टार खालामना जोखोम खालामो। जोखोम जानाय मुकेश कुमारखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। पेट्रल डिजेलनि बेसेना हादरनाङै सानफ्रोमबो बारायदों। दिनै 31 मार्चआव फिन पेट्रल डिजेलनि बेसेनखौ बारायदों। बे 10 सानाव 9 खेब बारायदों पेट्रल डिजेलनि बेसेना। गुवाहाटीयाव दिनै पेट्रलनि बेसेना 100 रां 67 फैसासिम सहैबाय आरो डिजेलनि बेसेना 87 रां 59 फैसासिम सहैबाय। बाक्सायाव पेट्रलनि बेसेना 101 रां 38 फैसा, डिजेलनि बेसेना 87 रां 30 फैसा। बरपेटायाव पेट्रलनि बेसेना 101 रां 12 फैसा, डिजेलनि बेसेना 87 रां 6 फैसा। बिश्वनाथाव पेट्रलनि बेसेना 101 रां 51 फैसा, डिजेलनि बेसेना 87 रां 44 फैसा। बङाइगावआव पेट्रलनि बेसेना 100 रां 83 फैसा, डिजेलनि बेसेना 86 रां 8 फैसा। चिराङाव पेट्रलनि बेसेना 100 रां 73 फैसा, डिजेलनि बेसेना 86 रां 70 फैसा। धेमाजियाव पेट्रलनि बेसेना 102 रां 61 फैसा, डिजेलनि बेसेना 88 रां 44 फैसा। गवालपारायाव पेट्रलनि बेसेना 101 रां 69 फैसा, डिजेलनि बेसेना 87 रां 59 फैसा। क'क्राझाराव पेट्रलनि बेसेना 101 रां 53 फैसा, डिजेलनि बेसेना 87 रां 44 फैसा। उदालगुरियाव पेट्रलनि बेसेना 101 रां 22 फैसा, डिजेलनि बेसेना 87 रां 18 फैसा। कार्बि आंलंआव पेट्रलनि बेसेना 100 रां 99 फैसा, डिजेलनि बेसेना 86 रां 94 फैसा। सनितपुराव पेट्रलनि बेसेना 101 रां 23 फैसा, डिजेलनि बेसेना 87 रां 19 फैसा। दिनै 31 मार्च बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 66थि गोथार जोनोम सान। बड'फानि गोथार जोनोम सानखौ एबसुआ फरायसा सान महरै थांनाय गोलाव समनिफ्रायनो फालिबोगासिनो। मिरु एबसु आरो क'क्राझार जिल्ला एबसुआ जथायै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा थुलुंगाफुरियाव दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बड'फानि 66थि गोथार जोनोम सानखौ फालिदों। हाबाफारि बादियै फुंबिलिनि गोथार आर'जखौ जागायनानै आफादनि गोथार फिरफिलाखौ मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बिरहोयो। बड'फानि मुसुखायाव बिबारखौ बावजिनो UN एकाडेमि क'क्राझारनि बिथोनगिरि कृष्ण गपाल बसुमतारी आरो बड'फानि खाम्फायाव बिबारखौ बावजिनो बड'फानि बिबाजै मुस्रिमा बिमला ब्रह्मआ। मख'नो गोनांदि मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बड'फानि गोथार जोनोम सान 31 मार्च खालारखौ दुलाराय आसामावनो फरायसा सान महरै मान मर्यादा होनांगौ होनना सरकारनि खाथियाव दाबि दैखाङो। आधार कार्ड पेन कार्ड लिंक खालामनाया दिनै जोबथा खालार। पेन कार्ड आधार कार्डखौ जायफोरा लिंक खालामाखै बिथांमोना 1000 रां जुरिमाना होनांगोन। नाथाय टेक्स रां होग्राफोरा इनकाम टेक्स रिटार्ननि थाखाय 1 बोसोर थामहिनबा 2023 मार्चसिम बाहायनो हागोन। लेट फाइन महरै 3 दाननि थाखाय गाबोन 1 एप्रिलनिफ्राय जायफोरा लिंक खालामगोन 500 रां जुरिमाना होनांगोन आरो 3 दाननि उनाव जुदि लिंक खालामो अब्ला 1000 रां जुरिमाना होनांगोन। आसामनि मोननै रायजो सभा मासिनि बिसायख'थिया दिनै जानानै थांबाय। बे मोननै मासिनि थाखाय 3 बिजाथिफोरा गसंदों। UPPL दोलोनिफ्राय रोनगोरा नार्जारी, कंग्रेस दोलोनिफ्राय रिपुन बरा आरो BJP दोलोनिफ्राय पवित्र मार्गेरिटा बिथांमोना गसंदों। बे भट साननाय हाबाफारिया दा मोनायाव जागोन। मिथिनो मोननाय बादिब्ला BJPनि बिजाथि पवित्र मार्गेरिटानि देरहानाया रोखा जाबाय। नाथाय रोनगोरा नार्जारीया देरहागोन ना देरहाया बियो मोनायावसो रोखा जागोन। बर' हारिनि मोनसे दुखुनांथाव थासारि, जाय थासारिखौ नुना बयबो गोसोआव दुखु मोननो हागौ। हाग्रानि मैदेरखौ गियालासिनो प्लास्टिकनि न' लुनानै आलाय सिलाय हाग्रा बारियाव जिउ खुंनो होनना थाफैनाय गंसे जौनिबो बारा बर' नखरफोर। चिरां जिल्ला रुनिखाता फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय रिपु रिजार्भ हाग्राजों नांजाबना थानाय कुसुम दैसा गामिनि अखङाव थानाय बोर दैलामनि सेर हाग्रा बारियाव दाब दाब जायगानिफ्राय फैनाय हा गैजायै गासै 100 बर' नखरफोरा गोग्गो थानाय जानाय लोंनाय दुगैनाय आरो उन्दुनाय मोजां गैयाजासे गथ' गथाय लानानै हा आवग्रिनो फैनाया बर' हारिनि गेजेराव मोनसे साननो गोनां लाबोदों। गरेस्वर, माजबाद, बाक्सा, ढेकियाजुलि, क'क्राझार, चिरां बायदि दाब दाब जायगानिफ्राय फैनाय हा गैजायै गोबां बर' नखरफोरा सरकारनि खोथा होनाय बादियै नखरफायाव 8 बिगा हा राननानै होगोन बुंनायखौ आसा खालामना हाग्रा बारियाव मैदेर गैयालासिनो प्लास्टिकनि न' लुनानै गासै गंसे जौनिबो बारा बर' नखरफोरा जिउ खुंनानै दङ। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।